खुलुमबाय दिनै जों थांनाय 28 एप्रिलनिफ्राय 20 मेसिम खन्थाइ बिबार ग्रुप पेजआव लानाय बिजाबजों जयै एबा आखायाव बिजाब लानानै सावगारि सेबखांनाय बादायलायनाय हाबाफारिनि देरहागिरिनि मुंखौ फोसावनो लानाय जादों। बे बादायलायनाय हाबाफारियाव गासै 170 बादायगिरिफोरा बाहागो लादोंमोन। देरहागिरिनो बान्था महरै 500 रां बेंक एकाउन्टनि जोहै दैथायहरनाय जागोन। दानिया देरहागिरिनि मुंखौ फोसावनो लानाय जाबाय। देरहागिरिनि मुङानो जाबाय कक्राझार जिल्लानि नोजोर बर'। बिथांनिसिम खन्थाइ बिबार हानजानिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। रायखांनो गोनांदि देरहागिरिखौ लाइक आरो शेयारनि जोहै सायख'नाय जादों। गोजोन्थों।